खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जानो थांगासिनो दङ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ। आरो जायफ्रा गोदान दिनैसो नोंथांमोना फार्स्ट टाइम नायदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो नोंथांमोना गोबां सोलोंनो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों। अनलाइननि माखासे आपडेटफोरबो मोननो हागोन नैबे चेनेलनि गेजेरजों। बिनिफ्राय आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जोङो बेंक ब्रान्चनि जोङो स्वाइप क'डखौ माबोरै नायो बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन। जायफ्रा नायनो रोङा आरो जायफ्रा गोनां जानानै दङ आरो नोंथांमोना उनावबो गोनां जानो हागौ नोंथांमोना सोलोंना लाबानो जाबाय। नैबे भिडिअनि गेजेरजों दिनै आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांगोन स्वाइप क'डखौ माबोरै नायो। जायफ्रा स्वाइप क'डखौ नायनो रोङा नोंथांमोना फारसेनिफ्राय भिडिअखौ नायबानो जाबाय। नोंथाङाबो नोंथांनि बेंक ब्रान्चनि स्वाइप क'डखौ नायनो हागोन। अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामनांला भिडिअखौ जागायनोसै नोंथांमोना फारसेनिफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथाङा स्वाइप क'डखौ नायनो थाखाय नोंथाङा मबाइल स्क्रिनखौ अपेन खालामना लानांगोन, डाटा अन खालामना लानांगोन। बिनिफ्राय नोंथांमोना क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनांगोन। अब्ला नायलांबाय था आं नोंथांमोननो खोन्थानि फारसेनिफ्राय। बिनिफ्राय आङो दा क्रम ब्राउजारखौ अपेन खालामनि नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। आं दा क्रम ब्राउजारखौ अपेन खालामगोन। नोंथांमोनाबो क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय। जायफ्रा स्वाइप क'डखौ नायनो ब्रान्चनिखौ बेंक ब्रान्चनिखौ। बिनिफ्राय आं अपेन खालामनोसै। बेनिफ्राय नायबानो जाबाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। नोंथांमोना नायबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय। बेयाव नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय। नोंथांमोना लिरनांगोन। बेयाव खनसे टाइप खालामदो। बिनिफ्राय नोंथांमोना लिरबानो जाबाय। बेयाव आं नोंथांमोननो खोन्थालांनि फारसेनिफ्राय। बेयाव नोंथांमोना लिरबानो जाबाय। नोंथांमोना मा बेंकनि स्वाइप क'डखौ नायनो नोंथांमोना बेयाव सार्च खालामबानो जाबाय। बिनिफ्राय आङो दा SBI नि स्वाइप क'डखौ नायगोन। बिनिफ्राय आङो जनायनिखौ नायगोन। बिनिफ्राय नोंथांमोना बबे जायगानि बेखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय आङो दा SBI नि स्वाइप क'डखौ नायगोन। बेयाव आं जनाय लिरनोसै। बिनिफ्राय नोंथांमोना मानिखौ नायगोन नोंथांमोनाबो लिरफाबानो जाबाय। बिनिफ्राय आङो दा सार्च खालामनोसै। नायबानो जाबाय। फारसेनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नाय। बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय। नायबानो जाबाय। नोंथांमोना बेयाव सार्च खालामबानो जाबाय SBI स्वाइप क'ड। बिनिफ्राय नोंनि जायगा नामखौ बेयाव लिरदो। बिनिफ्राय गाहायाव फैखागोन नै नायबानो जाबाय। गाहायाव गासैबो फैजोबगोन। बेयाव ब्रान्च इमेल आइडिफ्रा फैजोबगोन। नायबानो जाबाय SBI नि। बिनिफ्राय आं खोन्थानोसै जोंनिया बेयाव स्वाइप क'डआ मा बेखौ आं खोन्थानोसै। बेयाव नायबानो जाबाय स्वाइप क'ड बेयाव दंखायो नै SBININBB बेनो स्वाइप क'डआ जोंनिया। बिनिफ्राय नोंथांमोनाबो बेफोरबायदिनो ओंखारगोन। नोंथांमोना बबे जायगानि बेखौ नोंथांमोना सार्च खालामनानै लिरबानो जाबाय बेयाव। बिनिफ्राय डाटाखौ अन खालामनानै नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय। बिनिफ्राय बेयाव ब्रान्चनि IFSC क'ड नाम्बाराबो ओंखारगोन दै गाहायाव IFSC क'ड नाम्बारा बेयाव ओंखारगोन। बिनिफ्राय स्वाइप क'ड नाम्बारा गोजौआव ओंखारगोन। बेफोरबायदि नायनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोना मा बेंक एलाहाबाद नोंथांमोना पिन' जिखुनु नोंथांमोना बेंकनि नामखौ बेफोरबायदि होबानो जाबाय। फार्स्टआव बेंकनि नामखौ होदो। बिनिफ्राय स्वाइप क'ड लिरदो। बिनिफ्राय मा जायगानि बेखौ लिरदो। ब्रान्चआ मायाव दं बेखौ लिरदो। अब्लानो बेफोरबायदि गेवगोन। नोंथांमोनाव बेफोरबायदि पेज ओंखारगोन। नोंथांमोना बिनिफ्राय स्वाइप क'डखौ लानानै नोंथांमोना जिखुनु नोंथांमोना खामानि मावा मानो बेयाव होनो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। आं नोंथांमोननो बेखौ सुंथाबैब्लाबो भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ फुल नायनायनि थाखाय थेंक इउ। आंनिफ्राय बेफोरबायदिनो सापर्ट होबाय थाबानो जाबाय। आरो नोंथांमोना नेक्स्ट भिडिअखौ थाब मोननो हागोन। नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोगासिनो दं। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। नोंथांमोना थाब लोगो मोनगोन आंखौ नेक्स्ट भिडिअआव।